सादों नामा न' खेबनायाव मादै नै अमा बेदर जानोसै दायो ओंखाम गोरलैनि आयौ आयौ खैथा नै अमा गोथावा 20टा 21 22 23 24 25 नोंस्राबो जादोब्रा खायलें खुलिं जालायनाय हाय एभ्रिवान नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो हाखांजोब्बाय लोगोफोर जोंहा दिनै ओमफ्राय नैथिनिखौ खावसे रोगाखाजोब्बाय ओइ नैबेयाव दोनहैजोब्बाय आरो ना नै बेहाय दोनहैजोब्बाय दायो नै इसेल'सै हाखांबायखौनो होनदो गुमा गोथाव नेगासिनो आं बेहाय नै गुमाया बे गुमा गानलेट ना लेवार होनथाय बेखौ लेवार जायोनो बे गुमाया ओमफ्राय र' गुमा गोथाव नेदों गुमा गोथाव मुस्रियाव हाबोना नै बै माबायाबो जाजायो गुमा लेवाराबो थै गैयाना बेहाय बान्दो थेबाया गैलालै माबाजोब्बाय बाला फबजोब्बाय फख्रियावबाय ना मालाय एम्बु बोरमासो दां न' माथो गुमायानो बेलेग गुमासो बियो नै गुमाया मोनमारदों नै गुमा सिखारिया नोंलाय गुमाया बुरजा मोनथारबायना आनैया ए गैया मोनासै बोरो बिरानो माथो मालाय सोरबा बिराद मोनसोगारोलै गुमाखौ बोरो नोंहालाय मोनाखै गुमाया आं गुमाखौ जाया दिनै गुमानि आथिंखौ बेनो Right. What are? Masilo. No, Magawala. Big study. Should occur. Delay. This should occur. No, lamb, Monvento, Magato. Birat Zanamazan Zayarna, Milu, Bigumaya Milu Kairat. Go why never must say.
नागेट ओंखाम खब'थाम खहाबगोन बेजोंनो बोरो नै लेवार जाग्रा फाइनालि दिनै हाखांबाय लोगोफोर ओमफ्राय दा बेखौ रोगानांगौनि खामानि दंसै मारा नानांगौनि खामानि दंसै मेसिनासो नाजोबखायो बैथिं नुहुरदोंना नोंथांमोना नैबिथिंजाय नै बिदिजोंनो होयो आरोना नैबे ट्रेक्टरजोंथ' होआ माने मेसिन दंखायो ट्रेक्टरा माने जास्ट फिदिङोल' आरोना बे मेसिनजोंनो होयो बेथ' आधा घन्टासोआवनो जोबगोन माने माबायाव मेसिनजों होयोब्ला नैबेयाव एसे रोगानांगौ दङ मोथिया गाबोन रोगानोसै बेखौ बैखौ रोगाजोब्बाय खैथा नै अमा गोथावा 20टा 21 22 23 24 25 26 28टा बे गांगु सिन्नाय लांबावदों नै जायो नै 10टा जलफि गोखैथारलै आं दाखालि थाइसे जानो नागिरदोंमोन अयथासार गोखै नै लोगोफोर बे राइस बियार आरोना बे बयलारजों सबाय बिमा बेगर बयलार गुसु जाजोब्बाय दहायनो जानांगौमोन इखो दहाय जानांगौमोन आरो रग' जानाय नायबा गोथावथार दे जादो जानानै देखायनांगौब्रा ओइ लानै समफाखौ इउटुब चेनेल खुलिनानै लानांगौ ओंखाम जानाय जागोन दे जालाय जानानै देखायलाय देलाय बानलु थाइसेनो गब जा दे थाइसे गब जाखा जानांगौ ना फिथाइ जानानै हामारगोनथ' गोदान थाइसे खैफाजोब्बाय आंहा फैबाय थोद गोखै मारलै बोरो अबाव मा संदों ओंखाम गोरलैयालाय सबाया सबायजों माजों बयलार दाउआलाय उथिं वाव कुकमेना बेयाव मा एवगोन ना एन्जर सायाखै ओमफ्राय दिनै ए दाखालि माबेसे मोनखो मासेल' बैथिं दाउ गोदागासिनो इयावलाय मा ना इयो ब्रिकेट एवदो ओंखाम गोरलैनि दिनै होलाय बेहाय मा दं अमा बेदर सेरबेसेलै अमायालाय सेरनैसो जागोन दां लागाव दाक गाब होनलायनाय ओइखौलाय गोदनाखौलाय मा खालामगोन खर'आ हांदो इखो खम गोरा जागोनलै बियो बेदरालाय मोजां बेदरलाय बियो मोजांसोदा दैयो हांदो जा मेजेम रोजाखा मुलाय नोंखौ हमदो आयौ बोसोर बारलायनायसैलै बे अमाया रोजाथार खमावबाबो 1.5 बोसोर 2 बोसोरनि अमा दां 2 बोसोरसोनि दां दिनै देवबार ना देवबारनिफ्राय लायनाय लागावदो सादों नामा न' खेबनायाव माथो नै अमा बेदर जानोसै दायो ओंखाम गोरलैनि आयौ लागाव नै जाद' मोननै आखाइ थाइनै हानो मोननै लाखा मोननै सासेयाव
โทรมาเกิดแสนไม่ใช่ดังไม่ถึงแสนนะร้อยนึงอะไรมันก็ใส่จะโดนน้ำล้าง अमा बेदर जाया इसोरो सानैबो मा ओंख्रि मोनजादों मा ओंख्रि बाब रायलायथाराखै माथो ओंखाम गोरलै जानाया गैला बाजै नोंखौसो दा दोनबाय सबायजों माजों सबायजों साम' मा जाया नोङो अमालाय माथो दा मोनदों नामा नोङो ओमफ्राय माथो राइस बियारबो लालायबावनोसो मादैयानो संख्रि नांगौमोन फानलु दे चेलेन्ज सोर थाब जाखांनो हायो नोंस्राबो जादोंब्रा खायलें खुलिं जालायनाय देलाय बोरै जायो खिथालाय बाथोन मा बाथोन ना सादोंना आनैनाव केमेरा खेबनाया जादो